हेलौ लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ जाबा दाजा भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ गासैखौबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ होननानै आं आसा खालामबाय। लोगोसे आंबो इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दंथ'यो। ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो आखायाव लादों। बे जादों माने बेखर फोदो आङो। बे बेखरखौ नोंथांमोननो शेयार खालामनायदो। आं आगोलनिफ्राय होनो होनना साननानै होनाय जायाखैमोन। दिनै मुलि होनायखाय होनाय जाबाय आरो नोंथांमोननो। दिनै मुलि होनो फैदों आं, बेनिखायनो नोंथांमोननो मुलि होनायावनो भिडिअखौ देखायनो होननानै आं माने भिडिअ खालामनाय जादों आरो। ओमफ्राय बेसराथ' फोदो 20 बिगासो जाफ्रामदो। थेवब्लाबो एसेबां मोजां जायाखै, थेवब्लाबो जा जादो बेखौनो नोंथांमोना नायदो, आं देखायनोसै। जाबाबो जायाबाबो आंनि मोनसे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो आरो लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। आं मालाबा उनाव नायफिननांगौ होननानै नोंथांमोननो माने आंबो नायनाय आरो नोंथांमोननोबो शेयार नायदो लोगोफोर, बेसरखौ बेसे समायना नुदों। आरो मालाबा नोंथांमोननो देखायबावगोन आङो। माने दाथ' मोजां बिबार बारजोबाखै, इथिं आरो माने फिसा फिसाबो दंदेरबावो। बे फिसा फिसाफोरा जोबथोसै, बिबार बारथोसै आरो माने बेफोरखौ होबावगोन आरो मोजां बिबार बारजोबानो फैबाबो बिबार बाराखै। ओंखायनो बिबार बारजोबा होगोन एखेबारे बयबो। साननैसोनि उनाव देखायबावगोन नोंथांमोननो। आं मालाबा देखायनो होनना सानदोंमोन, देखायनो हायाखैमोन, माने देखायनाय जायाखैमोन आरो। उनाव मालाबा देखायगोन होननानै थादोंमोन। दा बिबार बारनायखाय मोजां नुनायखाय देखायबाय आरो। नोंथांमोना नायनो हासिगोन। साननैसोनि उनाव आरो होबावगोन। बे भिडिअखौ माने उनाव नायनांगौ होननानै बानायनाय जादों आरो। बेसर बारोब्ला होसिगोन होननानै साननानै थादोंमोन। बेसरा माने मार साफा नुयो नालाय बिबारखौ, बेनिखायनो माने बेसर बारबा होसिगोन भिडिअ होननानै। उनाव मालाबा गोसो जायोबा नायनांगोन होननानै माने भिडिअ खालामनाय दोननाय जादों आरो। होनायाथ' 20 बिगासो फोदोंमोन, मा जायो मा थायो मिथिला। जायखिजाया दिनै माने मुलि होदो। गोबाङानो फोदो जोंनि जायगायाव।